Hello friends, welcome back to my channel. So लोगोफोर बोथोरा बे साननि बिराद गरम होगासिनो आरोना बार थानो असान्ति जाबाय बारद्राय गरमबाबो असान्ति अखा फैबाय थाबाबो असान्ति मानसिनि जिउ आरो मा खालामनो ने सो दिनैनि टपिकआनो जाबाय लोगोफोर एक्सट्रा एक्टिभिटिया मोस्ट इम्परटेन्ट इन ह्यूमेन बिनिनो माखासे बाथ्रा आं नोंथांमोननि गेजेराव सावरायनो नागिरदों सासे गामिनिनो बिनानाव फैना दंफैयो टिउसन लायो आरोना बिनि गेजेरावनो सासे दङ नै बिनि मुङा मा खोन्थाना लास'ना नामखौ पबित्रा दैमारि आरोना ओमफ्राय जोंहा आगैखौ आं दाखालि बिदिनो गथ'फोरखौ आं टिउसन लागासिनोमोन आरोना ओमफ्राय गथ'फोरा माखासेफोरखौ आं खोन्थिगासिनो बिनि टिउसन लानायनिबो माखासे गथ'फोरखौ जे माबायदि गाइड खालामनांगौ जेन बेबायदि सिचुएशनाव गथ'फोरखौ मादि आल लाफा लानांगौ फरायनायनि खेत्रआवनो जाया मानो बाखि खेत्रआवनो जाया मानो बिनि माखासे आं भिडिअ बनायगोन माखासे गथ'फोर दंबावो टटेल 6 जन लायो आरो टिउसनखौ गथ'फोरा बिनि गेजेरावनो बे आरोना बे साबसिन रोङो आरोना फरायनो गथ'आ फरायनायाव मोजांथार आरोना बाट मा बुंनो माखासे बेहाबो लाइफआव जिउ जारिमिन दङ मालाबा फोरमायनो चान्स मोनोबा नोंथांमोननि सिगाङाव आं फोरमायगोन ओमफ्राय आं दाख्लैबावै आगैमोनखौ ओरैनो टिउसन लानाय समाव सोंदोंमोन आरोना जेन मा जानो लुबैयो सोर मा जानो लुबैयो आरोना माने एम इन लाइफखौ सोंदोंमोन आरोना आङो एम इन लाइफखौ ओमफ्राय सना नों मा होन्दोंमोनलाय खिथादे बिसोरनोबो पुलिस अफिसार माने आगैया पुलिस अफिसार जानो लुबैनो आरोना ओमफ्राय फरायनायावथ' मोजांखा मानो होनबा सासे पुलिस अफिसार जानाय लोगो लोगोनो बा पुलिस अफिसार जानो लुबैनाय लोगो लोगोनो खारनाय बारनाय बा फिजिकेलि स्ट्रं जानो इम्परटेन्ट आरो नै ओमफ्राय आगैयाथ' आं बुंबाय थायो आरोना दानिफ्रायनो एसे खारनाय बारनायाव एसे प्रेक्टिस खालामबाय था आरो देहाखौ एसे स्ट्रं लाखिबाय था खारबाय था मर्निं इभिनिंआव आं आगैखौ दाखालि एसे बुंदोंमोन आरोना जि रोङो गाव खिन्थु आंथ' आरो इफोरनि खारनाय बारनाय खेत्रआव मस्त दुरबल दे लोगोफोर माने फिजिकेलि आं एकदमबारे स्ट्रं नंथारा बुंनो थाङोबा बाट आं जिखिनि रोङो बेखौ आगैखौ बुंबाय आरोना आङो स' आसा खालामो बे जिउआव गावनि लुबैनाय बायदि जिउनि थांखिसिम सहैनो हायो मा होनो लोगोफोर नोंथांमोनाबो बोर सास्रि हरबानो जाबाय जेन आगैया लाइफआव जि हास्थायदो जि थादो बेखौ जाहाथे बियो साक्सेसफुल खालामनो हायो बेनोसै आरो दानि जुगाव गेलेनायानो जाया मानो बा ड्रयिंआनो जाया मानो आर्टनि खेत्रआवनो जाया मानो मोसानायनि खेत्रआवनो जाया मानो खारनाय बारनाय बायदिसिना खेला दुलायावनो जाया मानो गासैथिं इकुवेल जानांगौ आरोना आंनि साइडथिंबा दानि जुगाव फरायनायजोंल' जाया आरोना फरायनायजों लोगोसे एक्सट्रा एक्टिभिटिया मास्ट बि थाथारनांगौ जायबा आंनि भिडिअखौ नायगासिनो आंनि बिनानाव जानाय बा फंबाय जानाय जाय HS आरो HSLC होगोन स' मोजां होबानो जाबाय आगैमोन आरो HS आरो HSLC आथ' जाखागोनानो स' नोंथांमोना फरायनायखौ कन्टिनिउ लाखिबानो जाबाय दे बेबायदि सिचुएशनाव गथ'फोरा फरायनो गोसो जाग्राफोराबो फरायनो गोसो जायै जालांबाय आरो जायबा रोंनाय एसे रोंनायफोराबो एकदमबारे रोङि जाथारबाय आरोना ओंखायनो बिमा बिफाफोरा एसेबाबो खस्थ' खालामनानै टिउसन होफाबानो जाबाय आरोना मानो होनबा बेबायदि सिचुएशनाव माने दाथ' स्कुल कलेज गैया गथ'फोरा ओरैनो गोलैना थाबाला बिराद बरबाद जालांगोन आरो दानि मुगायाव कम्पिउटार इडुकेशना मास्ट बि इम्परटेन्ट आरोना लोगोफोर स' नोंथांमोना एसेबाबो खस्थ' खालामनानै बयबो कम्पिउटार सोलोंना लाबानो जाबाय आंबो दासिमबो कम्पिउटार कर्सखौनो लानो हायाखै आरोना माने थाखा फैसानि एसे प्रब्लेम नालाय आंहा न'आव आरो मा होनो गोरिब न'खरनिफ्राय बिलं खालामो आरोना बाट बिमा बिफाया जि हायो बेनो आरोना आंखौ गोबाङानो सोंहरोमोन आरोना जेन आब'आ बेसेबाङाव फरायो बेसे थाखोआव फरायो आङो एक्चुअलि 3rd सेमिस्टारमोन ओमफ्राय दाथ' 3rd सेमिस्टारनि एग्जामबो जायाखै दा अनलाइन 4th सेमिस्टारनि क्लास जागासिनो स' नायनोसै एग्जाम जायोना जाया एग्जामखौथ' अनलाइन जागोन होन्दोंमोन आरोना बाट दा जागोन ना जाया मोनथिया आरो अनलाइन जाबा नायनोसै फार्स्ट अनलाइन एग्जाम होनो मोनगोन आरोना अनलाइन एग्जाम होनो मोनफेराखै स' मा जालांखो लोगोफोर माने फरायनो गोसो गोनांफोराबो बेबायदि सिचुएशना एकदमबारे फरायनो गोसो गैयै जालांबाय आरोना बुहुत गाज्रि सिचुएशन जालांगासिनो बेबायदि सोलोंफुनाय समाव बेरायफुनाय समाव बेबायदि अबस्थाखौ मोनबाय थाबा जोंनि लाइफआ मा जानांगौ एकदमबारे बेकार थांगासिनो आरोना आगैमोना हाई सेकेन्डारि बा मेट्रिक होगोन बिसोरनि फारसे आं फंनैसो बुंनो सानदों आरोना आगैमोना एकदमबारे फरायनायखौ कन्टिनिउ लाखिबानो जाबाय आरो फार्स्ट डिभिजन लाखिथार दे दानि जुगाव फार्स्ट डिभिजना मोस्ट इम्परटेन्ट मानो होनबा दानि मुगायाव बयबो फरायनायाव मोजां जालांबाय आरोना सेकेन्ड डिभिजन 3rd डिभिजन बेफोर जेबो भेलुआनो गैला बेनिखायनो
फरायदों जेब्ला गोसो होनानै फराय आरो मोनसे खोथा दै आगैमोन चेलेन्जआ मास्ट बी इम्परटेन्ट बे चेलेन्जआ नोंखौ लाइफआव दावगालांनायाव बहुद इम्परटेन्ट खालामो मानो होनबा आं गावनो बेफोरखौ एक्सपिरियेन्स लानानै फरायदो बेनिखायनो आं नोंथांमोनखौ बुंदो चेलेन्जआ जिउआव दावगालांनायाव जोंखौ बिराद जुर होयो बिराद खाबु होयो बुंनो थाङोबा आरोना फार्स्ट डिभिजन अब्लासो लाखिनो हागोन जेब्ला नोंथांमोना 8 आवार्सखौ फरायखा आरो डेलि नाइटआव 2 आवार्स मेथ्सखौ प्रेक्टिस खालामबानो जाबाय आरोना आं आगोलाव जेरै HSखौ होबोदोंमोन HSLCखौ जेरै होबोदोंमोन आं बिनिनो एक्सपिरियेन्स गाव मोननानै आं बुंदों नोंथांमोनखौ सोलोंनोथ' आंबो बहुद गोसो लोगोफोर नाथाय न'नि प्रब्लेमा माखासे डाउन खालामना दोनो आरोना खिन्थु हार मानि नाङा जेन आंहा न'आव इफोरबायदि गैया गुबुनहा दोङो स' आं माबायदि आवगायलांनो हागोन मालाबाबो साननाङा लाइफआव माबा मोनसे सल्युशन ओंखारखायो आं जिबायदि न'खरनिफ्राय बिलं खालामदोंना लोगोफोर आं मालाबा नोंथांमोननो आंनि जिउ जारिमिन आं बोरै HS पास खालामबोनाय बोरै HSLC पास खालामबोनाय आं बिनि माखासे बाथ्राफोरखौ आं देनां खोन्थागोन दा खोन्थाथ'ला आंबो बिदिनो बहुत खस्थ'यै जार्नि खालामबोदों आरोना लाइफआव आंनि बायदि गोबां बेबायदिनो फेमिलि दोङो बाट गोरिब न'खरनिफ्राय बिलं खालामनाय बा गथ'फोर दोङो न' बिसोरनाबो फरायनाया मोजां माने बेखौनो जे आं बुजायनो नागिरदों आरोना गोरिबबाबो बिमा बिफाया थाखा फैसा हाजासे होनो हायाबाबो नोंथांमोना नार्भास जानाङा होनबा बिमा बिफायाथ' जि हायो बेखौनो होखायो नङा होमबा बिमा बिफाया मालाबाबो माना खालामखाया आरो गावनि फिसानि मोजां जानायखौसो लुबैखायो बेनिखायनो समजों लोगोसे खारफाबाय था जेबो नङा सल्युशनाथ' ओंखारखागोन न' खिन्थु जेन आंहा जेबो गैया बिमा बिफाया आंनो हाजासे होनो हाया आं जि फरायनो गोसोबाबो जि नलेज लानो गोसोबाबो थाखा फैसानि थाखायनो आं टिउसना थानाङो स' आं माबायदि दावगानो हागोन बेफोरबायदियाव होननानै गोसोआव दुखु लानानै मालाबाबो नार्भास जानाङा दा लोगोफोर आं बिदिनो जादों आंबा जोंहा माने न'खरा बेबायदि नङा जे माने हाजासे होनो हानाय आरोना खिन्थु बिमा बिफाया आंनो जेसांखिनि हायो होगासिनो हास्थायनाय बा लुबैनायखिनिखौ होगासिनो आरोना स' मा बुंदों आरो आंनि चेनेलाव जाय साबस्क्राइब खालामनाय दोङो आगैमोन जायबा हाई सेकेन्डारि होगोन मेट्रिक आनजाद होगोन बिसोरो कमेन्ट हरबानो जाबाय दे मानसिनि लाइफआव एक्सट्रा एक्टिभिटिया मोस्ट इम्परटेन्ट आरोना दानि जुगाव फरायनायदोंल' जाया एक्सट्रा एक्टिभिटिया एकदम उन लांफाथारगोन मानो होनबा दानि जुगाव साख्रि मोननाया गोरलै नंला बयबो टेलेन्ट जाबाय बयबो दानि जुगाव अनलि डिपेन्ड खालामो पार्सेन्टेजनि खेथ्रआव बेनिखायनो फार्स्ट डिभिजन खालामनो नाजाथार डिग्रियाव पार्सेन्टेज दिखांनो जोबोद गोरा दे लोगोफोर जोबोद गोरा बेनिखायनो आरो अनार्स लानानै फराय मेजर लानानै फराय मानो होनबा डिग्रियाव मेजर बा अनार्स लानानै फरायाबा जेबो गैया लोगोफोर लाइफआव जुदि माबाफोर जानो लुगैदोंबा माबाफोर उनाव खालामहैनो लुगैदोंबा गावखौनो साक्सेस खालामनो लुगैदोंबा अनार्स लानानै फरायबानो जाबाय आगैमोनखौ आं बेखौनो बुंनो सानो आरो हिन्जावसा मानसिफोरा मालायनि सायाव बा हाजबेन्डनि सायाव हप खालामना मालाबाबो थाना दे लोगोफोर हिन्जावसाया बांसिन स्ट्रं जानाया मोस्ट इम्परटेन्ट दानि मुगायाव आरोना आं सानो मानो होनबा हौवासाफोराथ' लेखा फरायाव एसे डाउन जाबाबाबो माबा मोनसे हाजिरा कामला मावनानैबाबो जानो हायोना बाट हिन्जावसा मानसियाथ' बेफोरबायदि कठिन खामानि मावनो हाया बा गिलिर खामानि मावनो हाया आरोना बेनिखायनो हिन्जावसाफोरा गावनि आथिङाव गाव गसंनो नाजाथारबानो जाबाय मानो होनोबा जेन लाइफआव जों माबा मोनसे मावना जानो हायो जेन जों मालायनि आखायाव हात पातिनो गोनां जाया दानि जुगाव खेथि बातिनि खेथ्रआवनो जाया मानो सबथिंबो लामा दङ थाखा खामायनायनि जास्ट डु एसेल' खस्थ' खालामनांगौ आरोना जारनि समावल' उनाव अट'मेटिकलि गाव साक्सेस जालांखायो आरो स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनबायबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामबानो जाबाय आरो मोजां मोनदोंब्ला शेयार खालामबानो जाबाय आंनि चेनेलाव जाय गोदान हाबफैदो साबस्क्राइब खालामबानो जाबाय स' लोगोफोर दिनैनि भिडिअआ बिसोरनोसै बाय बाय